मसलपुर फरायसालिमानि गोरायुं प्रियनाथ बसुमतारिया फरायसालिमाखौ सोरखारि खालामना होनायनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ खौरां बिजोंनि गेजेरजों साबायखर जासिहरदों। बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै बिटिआर ओनसोलाव थानाय सरकारि नङै फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ सोरखारि खालामनांगौनि रादायखौ आसाम सोरखार आरो भारत सोरखारा गोरोबथा बायदियै होदोंमोन। बे असिलायैनो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारा बिटिआर ओनसोलनि गं10 फरायसालिमाफोरखौ गिबि खेबनि थाखाय सोरखारि महरै गनायथि होनायखौ नुनो मोनो। बे गं10 फरायसालिमाफोरनि गेजेराव बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव थानाय मसलपुर फरायसालिमायाबो सोरखारि महरै गनायथि होजायो। बेखौनो लानानै दिनै फरायसालिमानि गोरायुं डक्टर प्रियनाथ बसुमतारिजों लोगोसे कलेजनि गभर्निं बडिनि आफादगिरि डक्टर दीपक कुमार बसुमतारिया बिटिआर सोरखारा आरो गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ साबायखर जासिहरनायखौ नुनो मोनो। लोगोसे बिथांमोनहा आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म, मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, एबसुनि आफादगिरि दिपेन बर', इउबिपिअ, एनडिएपि बिथांमोननिसिम साबायखर जासिहरनायखौ नुनो मोनो। खुलुमबाय। दिनै मोनसे रंजाथाव बुब्लियाव जोङो बेवहाय मसलपुर कलेजनि टिचिं एन्ड नन टिचिं स्टाफ आरो लोगोसे जोंनि जिबिनि बे कलेजनि जिबिनि सोद्रोमाफोर ज' जानानै दिनै बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों। दा बेनि गेजेरजों जोंहा फोरमायनो गोनांखौ जोंनि बे कलेजनि प्रिन्सिपाल एबा गोरायुङा फोरमायखाबाय। दा बिथाङा फोरमायनाया कलेजनि जानानै टिचिं एन्ड नन टिचिं स्टाफनि जानानै फोरमायनाय जादों। जेब्ला आङो बे कलेजनि जिबि प्रेसिडेन्ट हिसाबै आङो जोंनि जिबि फारसेनिफ्रायबो बे एखे साबायखरखौनो बावनो नागिरदों। आरो बे साबायखर बावनायाव गाहायै जों मख'नो लुबैदों जाय गेदेमा बिथांमोननि नारा नाथा नाजानाय आरो खस्थ'नि बिनिमयाव बेखिनिखौ खालामबाय। गासै गं10 फरायसालिमाफोरखौ जि प्रभिन्सियेलाइज खालामबाय थांनाय 20 खालाराव। बेनि थाखाय जोङो मुं लानांगोन जेनेबा बिटिआरनि सिइएम प्रमद बर' बिथांखौ आरो बिथांजों लोगोसे बिथांनि जायफोर काउन्सिलखौ सालायनाय इएम, एमसिएलए बा गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोनखौ जोङो जोंनिफ्राय मान जासिदों आरो बिथांमोनखौ जों साबायखर बावदों। आरो बिथांनि अनगायैबो जाय आसाम सरकारनि मदद आरो हेफाजाब नङामोनब्ला बे खामानिया जाफुंसारनाय नङामोन। बेनि थाखायनो आसाम सरकारनि मानब गेदेर गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु आरो बिथांनि डिपार्टमेन्ट लोगोसेनो बिटिसिनि जि एडुकेसन डिपार्टमेन्ट बे एडुकेसन डिपार्टमेन्टनि डाइरेक्टरजों लोगोसे गुबुन गुबुन मावथि बिथांमोनखौबो जों साबायखर जासिदों। बिनि अनगायैबो जोंनि जाय गौथुमफोरा जोंनि हारिमुआरि गौथुमफोरा बे बेलायाव मदद आरो हेफाजाब होबाय। थार्ड बड' एकर्ड एबा बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों 6.3 दि क्ल'ज नाम्बार दंमोन बेखौ मावफुंसारनायाव बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाय बेलायाव जायफोरा गोदोनिफ्राय नारसिनबोबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, इउबिपिअ, एक्स एनडिएफबि बायदिसिना गौथुमफोरा बिथांमोना नारसिनबोबाय थादों आसाम सरकारखौबो आरो बिटिआर सरकारखौबो। बे हिसाबै दिनै बे मोगथां महर मोनबाय। बेनि थाखाय बिथां गौथुमनि बिबानगिरि गासैखौबो आङो बे मसलपुर कलेज जिबिनि जानानै आं साबायखर बावो। लोगोसे बिथांमोननि फारसे जोंनि मान बावनायखौबो फोरमायो। लोगोसेनो जोङो एसे दुखु मोननायबो फोरमायनो गोनां जाहैबाय बे बुब्लियाव। मानो होनना बुङोब्ला बे गं10 फरायसालिमाफोरनि खायसे टिचिं स्टाफानो जा नन टिचिं स्टाफानो जा खायसे थालांबावबाय। बे थालांनायफोरा टार्म्स एन्ड कन्डिसनफोरखौ सम मथे फिलआप खालामनानै बिथांमोना जेब्ला टार्म्स एन्ड कन्डिसनखौ फिलआप खालामगोन बे समहालागै सरकारा जि रादाय होदों जोङो टिचिं स्टाफनि बेलायाव एनरलमेन्टफोरा नांगौ बायदियै जेब्ला जों दिन्थिनो हागोन अब्लानो बे थालांनायफोरखौ ड्रप आउट जानायफोरखौ मावफुंना होनायनि रादाय होदों। बे हिसाबै एनरलमेन्टफोरखौ बारायनाय डिपार्टमेन्ट वाइज स्टुडेन्टफोरनि एनरलमेन्ट बारायनायनि बेलायाव जोंबो जिबि फारसेनिफ्राय जिखिनि मदद आरो हेफाजाब बे फरायसालिमानो होनो गोनां बेखिनिखौ जों होनो नाजागोन। आरो बे बेलायाव जोङो बे बेलायाव जोंनि फारसेनिफ्राय जिखिनि मावनांगौ खामानि दङ जिबि हिसाबै जों बेखिनिखौ मावगोन। बेनि अनगायैबो बे गं10 फरायसालिमानि अनगायैबो खायसे जानो गोनां फरायसालिमाफ्रा थालांबाय होननानै जों मिथिनो मोन्दों। बे फरायसालिमाफोरखौबो
जेब्ला सम आरो बोथोर सफैगोन आरो सेकेन्ड फेज हिसाबै बै फरायसालिमाफोरखौ जायफोरा क्राइटेरिया मिलायो जायफोरखौ लाथावना दंमोन नाथाय खायसे बाइन्डिंसनि थाखाय लानो हानाय जायाखिसै खायसे फरायसालिमाफोरखौ बेखिनिफोरखौबो उननि सेकेन्ड फेजाव जाहाथे लानायाव सरकारा गोसो गोथारै बेफोरखौ लानो हायो बे बेलायावबो जोङो आसा खालामदों एबा मिजिंथिदों आरो बे बेलायाव जोंनि आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा जेरै हागौ नाजाथाबनायनि गेजेरजों बै फरायसालिमाफोरखौबो आरोबाव सेकेन्ड फेज हिसाबै प्रभिन्सियेल खालामगोन होनना जों मिजिंथिदों लोगोसे बे सरकारि जि अथ'रिटि बे अथ'रिटियाव जोङो आर'ज गाबदों आरो जोबथारनायाव दहाय जोंनि प्रिन्सिपाल बिथाङा बुंनाय बायदिनो बे मसलपुर फरायसालिमाखौ गायसंनायाव जायफोर गेदेमा बिथांमोननि मदद आरो हेफाजाब दंमोन बिथांमोनखौ जों गोसोखाङो आरो बिथांमोननि गेजेराव खायसे रुंसारि जालांबाय खायसे दाबो थांनानै दङ बै थांनानै थानायफोरखौ जों साबायखर बावगोन आरो बे बेलायाव जोंनि कलेजनिनो प्रिन्सिपालजों लोगोसे गुबुन टिचिं स्टाफनि मेम्बारफोर नन टिचिं स्टाफनि बिबानगिरि बिथांमोना कलेजखौ जौगासारनायाव गोदोनिफ्राय जेरैबायदि मावबोदों आरो इयुनावबो आरोनिफ्राय बांसिन गोख्रोङै बा गोसो गोथारै मावलांबाय थागोन आरो कलेजनि इयुन जौगासारनायाव जोङो नुनो मोनगोन बेखौ मिजिंथिदों आरो बेखिनिखौ बुंनानै आरो उनथाराव बयनिसिमबो जायफोरखौ जोङो मख'बाय बे बिथांमोननिसिम आरोबाव फिन खेबसे साबायखर बावनानै आरो मान जासिनानै दिनैनि बे प्रेस मिटआव बुंनो गोनांखौ आं एसेबां फोजोबबाय गोजोन्थों। खुलुमबाय बयनिसिमबो गोदान बोसोर 2024नि गाहाम हामलायनाय जासिबाय। जों दिनै मसलपुर फरायसालिमानि गासै फोरोंगिरि नन टिचिं स्टाफ लोगोसे जोंनि गभार्निं बडिनि गासै मानगोनां बिबानगिरिफोर जों दिनै बेवहाय ज' जादों। ज' जानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जे नोंथांमोना मिथिखाबाय जे थांनाय 28 डिसेम्बर 2023 बै सानखालि जोंनि मानगोनां जोंनि मुंदांखा मानगोनां चिफ बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारा जोंनि मसलपुर कलेजजों लोगोसे बिटिआरआव गासै गंजि फरायसालिमाखौ सोरखारि खालामबाय। बे समाव जोङो मसलपुर फरायसालिमानि जानानै बिथांनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावनो नागिरदों। गोबाव सम 1993 मायथाइयाव गायसनजानाय बे मसलपुर फरायसालिमाया फैयै फैयै दिनै गोबाव सम 32 बोसोराव आगान होबाय आरो थांनाय गोबाव समाव जोंनि फोरोंगिरिफ्रा बेथन मोनाजासे बेवहाय खामानि मावगासिनो दङमोन। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जानाय जि बिटिआर पिस एकर्ड बे बिटिआर पिस एकर्डआव 6.3 जि क्लज स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज जानायनि जि क्लज दङमोन बे हिसाबैनो लोगोसे जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि नारा नाथा नाजानायनि गेजेरजों दिनै फैयै फैयै मसलपुर फरायसालिमाया सरकारि खरन जानो हाबाय। बेनि थाखायनो जोङो मसलपुर फरायसालिमानि जानानै मसलपुर ओनसोलनि जानानै रायजो राजानि जानानै जों बिथांनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावनो नागिरो। बिथांनि मावनाय दांनाय जाहाथे जेब्लाबो गोजोर जानानै थायो जों बेखौबो बिथांनिसिम जोङो आर'ज गाबनो नागिरो। आरो बे समावहाय जोङो साबायखर बावनो नागिरदों जोंनि बे प्रभिन्सियेलाइज बा सोरखारि खरन जानायाव जिखिनि बिथांमोना हेफाजाब होफादों मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'खौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोन, बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोन, लोगोसे इउबिपिअनि बिबानगिरि बिथांमोन, लोगोसे एनडिएफबिनि गासै फेक्सननिबो बिबानगिरि बिथांमोनखौबो जोङो बे समावहाय रोजा रोजा साबायखर बावनो नागिरदों। बिथांमोननि नारा नाथा नाजानाय बा बिथांमोननि मोनसे अबदान गैयामोनब्ला हयथ' जों दिनै दिनैनि बे मोजां समखौ जों नुनो हानाय नङामोन। गतिके बिथांमोननि सेराव जोङो जेब्लायबो ऋणी जानानै थागोन। बेनि अनगायैबो जोङो साबायखर बावनो नागिरदों जोंनि बे सरकारि खरन जानायाव बिथां आसामनि डाइनेमिक चिफ मिनिस्टार सार हिमन्त बिश्व शर्मा सारा
नारा नाथा नाजानायनि गेजेरजों जोंनि बे सरकारि जानाय खामानिखौ मावफुंनानै होदों। बेनि थाखायबो जोङो जोंनि न'खरनिफ्राय मसलपुर फरायसालिमा न'खरनिफ्राय बिथांनिसिमबो जोङो रोजा रोजा साबायखर बावनो नागिरदों। लोगोसे बिथांजों लोगोसे आसामनि एडुकेशन डिपार्टमेन्ट आरो एडुकेशन मिनिस्टार बिथां रनज पेगु बिथाङाबो नारा नाथा नाजादों आरो जोंखौ जथेस्थ' हेफाजाब होदों। बिनि थाखायनो बिथां डक्टर रनज पेगु आसामनि सोलोंथाइ मन्त्रि बिथांनिसिमबो जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों। आरो बेजों लोगोसे जोंनिनो मानगोनां जोंनि समस्तिनिनो मानगोनां आसामनि मन्त्रि बिथां इउजि ब्रह्म सार बिथाङाबो जोंखौ हाजासे हेफाजाब खालामदों। बेनिखायनो बिथांनिसिमबो जोंनि मसलपुर फरायसालिमा न'खरनिफ्राय जोङो रोजा रोजा साबायखर बावनो लुबैयो दिनैनि बे समाव। आरो बिथांजों लोगोसे जोंनि मसलपुर समस्तिनिनो मानगोनां EM राकेश ब्रह्मजों लोगोसे माखासे जोंनि दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो जोंखौ नारा नाथा नाजानायाव जथेस्थ' हेफाजाब खालामदों। बेनि थाखायबो जोङो बिथांमोननिसिम जों रोजा रोजा साबायखर बावनो नागिरो। आरो बेजों लोगोसे दिनैनि बे समाव मसलपुर फरायसालिमाया फैयै फैयै 32 बोसोराव आगान होबाय। आरो बे समाव जोङो गोसोखांनो नागिरदों जाय बिथांमोना मसलपुर फरायसालिमाखौ मोनसे गोजोर नोजोर लानानै बै समाव 1993 मायथाइयाव गायसनजेनदोंमोन। बे गायसनगिरि बिथांमोनखौ जोङो दिनैनि बे समाव गोसोखांदों। बिथांमोना माखासेया थांनानै दङ, माखासेया हयथ' बे मुलुगाव गैलिया। अब्लाबो गासैखौबो जोङो बिथांमोननि सेराव जों दिनै खर' गंग्लायै आर'ज गाबहरदों। बिथांमोनखौ जोङो साबायखर बावहरदों। खुलुमबाय। मसलप बर'ख आं मसलपुर फरायसालिमानि प्रेजेन्ट जेनेरेल सेक्रेटारि। दाख्लैबावैसो बिटिआर सरकारा जितु जोंनि कलेजखौहाय एबा फरायसालिमाखौ प्रभिन्सियेलाइज खालामना होबाय। बेनि थाखाय जों इउनियन बडिनि जानानै जोंनि बिटिआर चिफ सार प्रमद बर' बिथांनिसिम गोजोननाय जासिहरदों। लोगोसेनो एडुकेसनेल मिनिस्टार रनज पेगु सारनिसिमबो साबायखर जासिहरबाय। लोगोसे जोंनिनो बाक्सा डिस्ट्रिक्टनि EM सार राकेश ब्रह्म बिथांनिसिमबो जों साबायखर जासिहरनो सानदों। लोगोसेनो इउजि ब्रह्म सार बिथांनिसिमबो साबायखर जासिहरनो सानदों। लोगोसे जोंनि फरायसालिमाया दिनै 36 बोसोर जाबाय। सार मेडाम मोना जोंखौ बेथन गैयालासिनो दिनैसिम फोरोंबोबाय। नाथाय नै मैया दाख्लैसो जितु प्रभिन्सियेलाइज खालामना होबाय, बिनि थाखाय जों बयबो जोबोर गोजोननाय मोनदों। लोगोसेनो फैबाय थानाय समाव जोंनि फरायसालिमानि सार मेडाम मोना जोंनि गासैबो फरायसुलिफोरखौ मोजाङैनो सोलोंथाइ होगोन होननानै आं आसा खालामो। लोगोसेनो जोंनि फरायसालिमायाव गोबां माने नेसेसारि गोनांथि दं। बेफोरखौ फेसिलिटिफोरखौ थाबैनो मोनगोन होनना जों आसा खालामो। मानो होनबा जों बोसोरथामानो जाबाय जोबोर खस्थ'यैनो सोलिबोबाय। बेफोरखौ जों फेसिलिटिखौ गासैखौबो मोनजोबगोन होननानै आं आसा खालामो आरो। लोगोसे दा जितु जोंनि फरायसालिमाया प्रभिन्सियेलाइज जाबाय बा जानानै थांबाय, दा जोंनि उननि समाव गासैबो एडमिसन जितु फिस लायोमोन जोंनि समाव गोबांमोन। दा प्रभिन्सियेलाइज जानाय लोगो लोगो जों गासैबो माने फ्रि मोनसिगोन आरोना, एसेबाबो खम खरसायावनो जोंनि एडमिसना जालांसिगोन बा फर्म फिलापफ्रा जालांसिगोन। बेफोराव जों जोबोद मदद मोनसिगोन दा प्रभिन्सियेलाइज जानाय लोगो लोगो। बेनि थाखायनो आं जोंनि फरायसालिमानि इउनियन बडिनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै बिटिआर सरकारनिसिम जोबोर जोबोर साबायखर जासिहरनाय थाबाय। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Harubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.